माने एक खाथाबो नङा हाया, आधा खाथा। बावनो जेन थिं खोबनानै दङ। साथाम साब्रै फिसाखौ बियो बेयावनो बेंगासिनो दङ। दा बे बाथ्राखौ मिथिनानै बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 3 लाख थाखा जोंनि मोनसे लाइमोन टिमनो हरदों। आरो फैनानै जोङो बे मानगोनां आब'नो जोङो 3 लाख थाखाखौ होफैबाय। बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा हरिसिंहानि बे गामिनि सिङाव थानाय जोंहा मा नाम मोनलाय? सोमलिगुरि गामियाव सासे बर' आइजो बिथाङा फिसाय थैजानाय, फ्राय 3 बोसोर जाबाय फिसाय थैजेननाया। आरो बिथांनाव साब्रै फिसा दं। सासे देरसिन फिसालाया दा हायार सेकेन्डारिखौ सेकेन्ड इयार, सेकेन्ड डिभिसनाव पास जानानै गुवाहाटियाव हाजिरा मावो। साथाम फिसा दंबावो, बेयो फरायगासिनो दं, क्लास 6आव सानै आरो क्लास 2आव सासे। आरो बिथाङा हटेल हटेल हाजिरा मावनानै सानसेयाव 250 बिथांमोनहा मोनो। दा साननैसो सिगां निउसाव बिथाङा न' गैया, बिथाङा हाया आधा खाथाल' होनदों, माने एक खाथाबो नङा हाया, आधा खाथा। बावनो जेन थिं खोबनानै दङ। साथाम साब्रै फिसाखौ बियो बेयावनो बेंगासिनो दङ। दा बे बाथ्राखौ मिथिनानै बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 3 लाख थाखा जोंनि मोनसे लाइमोन टिमनो हरदों। आरो फैनानै जोङो बे मानगोनां आब'नो जोङो 3 लाख थाखाखौ होफैबाय। बेजोंनो बिथाङा न' लुनो नांगौ, न' लुगोन। आरो बिथांजों जोङो इतिमধ্যे जों गथायबाय आरो बिथाङा न' लुगोन होननानै गाव बुंदों। दा जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो, सासे फिसाय गैजायै सासे बर' आइजोआ साब्रै फिसाखौ फोरोंबाय थानाया बे गोरलै बाथ्रा नङा। आरो बिनिनो फिसाफ्रा फरायनायाव बिराद मोजां। सासे सेकेन्ड डिभिसन पास जानानै देरसिन फिसालाया रांखान्थि आंखालनि थाखाय हायार सेकेन्डारिनि उनाव फरायनो मोनाखै होननानै बिमाया खिन्थादों। साथाम फिसाया फरायगासिनो दङ हरिसिङा हायार सेकेन्डारियाव, क्लास 6 आरो क्लास 2आव, फरायनायाव बिराद मोजां। आफा अबंलावरिया बोर होथों, बिथांनि फिसाफोरा मोजां फरायनायाव जाथों। आरो बेबादि सासे फिसाय गैयै बर' आइजोआ हाजिरा खामला मावनानै बिथाङा गावनि गथ' गथायखौ फोरोंगासिनो दङ। बिथांनोबो इसोरा अबंलावरिया बोर होथों। आरो जों बेखौनो लुबैयो, बिथांनि न'आ अराय सम मोजाङै थाबाय थाथों, मोजां जालांथों। बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खबर मोननायलाय जोंनो 3 लाख थाखा हरदों आरो बे 3 लाख थाखाखौ जों होबाय। 2.5 लाखखौ बिथाङा न' लुगोन होनदों, 2.5 लाख थाखानि बिथाङा न' लुनानै लागोन। 50 हाजारखौ बे बायदिसिना बिदिनो फिसा फिसौ फालांगि मावनानै फिसा फरायनायनि खरसाखौ दरनबाय थागोन। दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिटिसिनि चिफ 3 लाख थाखा हरनायखौ जों गथायबाय। आरो बिथांनि न'आव फैनानै जोबोद दुखु दुखु नांदों, मानोना बिथांमोननाव आधा खाथाल' हा दं, एक खाथाबो नङा, आधा खथा होनदों। आधा खथा हायावनो बिथाङा जेन थेन न' से थिं मा होनो खोबनानै दङ। नाथाय बिथांनि फिसाफ्रा देरबोगासिनो दङ। फिसाजो सानै दं, फिसाला सानै दङ। फिसाजो सानै आरो फिसाला सानै, बिथांनो न'आ बिराद गोनांथार, मानोना फिसाजोफ्राबो देरबोहांगासिनो दङ। ओंखायनो बे नोजोरखौ बोनानै बिमाया न' नांथारगौ, बेराफारसेथिं फिसाय गैया। दा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनाय फैसाखौ जों होबाय आरो बे फैसाजों बिथाङा मोजाङै न' लुनानै गावनि गथ' गथायखौ फोरोंलांथों, बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय। उन समाव आरो मा जायो, बिनि फिसालाया हायार सेकेन्डारि सासे फार्स्ट दं सेकेन्ड डिभिसनाव, बेखौ जोङो थांनानै बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो जोङो रिपर्टखौ हैगोन, मानोना बिथांनि गथ' दङ। बे रिपर्टखौ जों लाजोब्बाय आरो बे रिपर्टखौ जों बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो हैगोन। आरो गमामायैनो फैनानै बिथांनि न'आव बेबादि दुखु दाहाखौ नुनानै जोंबो गोसोआव गाबखांनाय मोन्दों आरो दुखु मोन्दों। नाथाय आफा अबंलावरिनाव बेखौल' जों लुबैयो, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेरै अननानै 3 लाख थाखा हरदों, बिथांनि न'आ एसेबाबो चेन्ज जागोन आरो बिथांनि जिउआव सोलायनाय फैगोन आरो इसोरा बिथांमोनहाखौ अनहरदों, बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। दासिमहालागै जों जाय फरायसाफोरनो होदों, दासिमबो मिसइउस जायाखै। आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोसोआ बिराद अनसुला आरो जोंनाव बेबायदि रिपर्ट फैयाखै, जायनो जों फरायनो हरदों बिथांमोनहा बेबायदि मिसइउस जादों होननानै। जायनो जोङो अनदों, सेबा अनदों। दासिमबो जोंनि गेजेराव बेबायदि मिस इउसनि रिपर्ट फैयाखै आरो जों बेखौल' लुबैयो, मिस इउस दा जाथों। अबंलावरिया साफ्रोमखौबो गोहो बोलो होनानै, बुद्धि होनानै राइट फैसाया राइट खामानियाव बाहायजाथों। बेखौल' अबंलावरिया बिथांमोननो गोहो आरो बुद्धि हरदों।